बिजनीनि पानबारि मानास माहारि हाग्रामानि रानीघाटआव मोनसे जाब्रबथाय। बिजनीनि कावाटिकानिफ्राय सा 11 लाइमोनफोरनि मोनसे हानजाया पानबारि मानास माहारि हाग्रामानि रानीघाटनि हाकुवा दैमायाव दुगैनो थांना सासे गोमानानै दङ। गोमानाय फरायसाखौ महिदुल इस्लाम होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। महिदुल इस्लामा मानिकपुर फरायसालिमानि BA सेथि सेमिस्टारनि फरायसामोन। मानास माहारियारि हाग्रामानि रानीघाटआव पिकनिक स्पटखौ बन्द खालामनाय समाव फरायसाफोरा माबोरै जायगायाव थांनो मोनखो बेनि सायाव हाग्रा बिफाननि बेरेखायै सोंथि सिखांदों। बे समाव पानबारि पुलिस थानानि OC रहिम गरायनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजा आरो हाग्रा मावथिफ्रा जाथाय जायगायाव सौहैना नायगिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोन्दों। আমি কাৱাটিকাৰ পৰা গা ধুবৰ কাৰণে আহিছিলোঁ। আহি থাকোঁতে ইয়াতে সেইখিনি প্ৰথমতে ইয়াতে নামছোঁ। নামি কিনে 5জনমান তাতে গৈছে, আমি 2জনমান ইয়াতে আছিলোঁ। পিছত যাই কিনে তাইখানে চেম্পু টেম্পু লগাই কিনে ডাইৰেক্ট দত গৈছে। পিছত 2জন ডুবি গৈছে, কৈছে এজন যাই কিনে ইয়াক বচাইছে আৰু ইয়াকে পোৱাই নাই, ডাইৰেক্ট তলৰ পিনে গুচি গৈছে। তেওঁৰ কি নাম? মহিদুল ইছলাম। মহিদুল ইছলাম। আচ্ছা আচ্ছা। হা 11জন। আচ্ছা, তেওঁ ক'ত পঢ়ে? মানিকপুৰ কলেজত BA ফাৰ্ষ্ট চেম। আচ্ছা, গা ধুবৰ কাৰণে।